जिद'थि आसाम आयेन आफाद जथुम्मानि दिनै नैथि सान आरो नैथि साननि सदननि हाबा हुखाया 9:30 सम जानाय लोगो लोगोनो जागायगोन आरो दिनै नैथि साननि हाबाफारि बायदिनो ड्राग्स उदां आयदा आरो गोबां गोनांथार आयदाफोरखौ लानानै दिनै सदनाव सावरायनाय जागोन आरो बेबायदिनो आसाम आयेन आफादनि बे गिबि रां बावजा जिद'थि जथुम्मानि बे रां बावजानि बे दिनै नैथि साननि हाबाफारिया गोनांथार जानानै फैदों आरो बेबायदिनो बेराफारसेथिं जोङो सावरायनांगोन आरो गोनांथार आयदा जानानै फैदों जेराव सावरायजानाय खौरां बिजोंफोराव गोसारनाय नुनो मोन्दों आरो बेल' नङा बुंथिगिरि मानगोनां रन्जित कुमार दास बिथाङा बुंथिगिरि महरै मासि लानायनि उनावनो बेबायदिनो मोनसेनि उनाव मोनसे जोङो आसाम आयेन आफादनि सिङाव जोङो गोबां सोलायनाय नुनो मोन्दों आरो बेबायदिनो जोङो बर' राव जायखौ जोङो सावरायथारनांगोन बर' राव लिरनाय बर' रावा बे आसामनि लोगोआरि मावख'आरि राव महरै गनायथि मोननायनि उनावबो बाहायजादों थांनाय 5 बोसोराव मानगोनां बिश्वजित दैमारि बिथाङा बुंथिगिरि थानाय समाव बेबायदिनो लोगोआरि राव महरै बेबायदिनो बर' रावखौ बाहायनाय जादोंमोन आसाम आयेन आफादनि सिङाव नाथायबा फारसेथिं बेबायदिनो बर' रावनि अनगायै आरो फिन गोदानै मोनसे माहारियारि राव महरै हिन्दी रावखौ बेवहाय दाजाबनाय जादों आरो बेवहाय बेल' नङा आरो आसाम आयेन आफादनि गोदान लग'बो मैया बेखेवनाय जों नुनो मोननाय जादों आरो बेवहाय मोनब्रैहै राव नुनो मोननाय जादों जेराव हिन्दी राव सोफादेरनाय गोदानै नुनो मोननाय जादों दानिफ्राय असमिया बर' इंराजि आरो हिन्दी बे मोनब्रै रावा आसाम आयेन आफादनि लग'आव थाबाय आरो गोदान लग'खौबो जोङो मैया बेखेवनानै होनायखौ नुनो मोननाय जादों आरो फारसेथिं जोङो एल लाइफ जिहेथु बेबायदिनो एल लाइफ जों नुनो मोन्दोंमोन बिश्वजित दैमारि बिथाङा बुंथिगिरि थानाय समाव आरो बे एल लाइफनि जायगायावबो बेबायदिनो आसाम बिधान सभा टिभि महरै बेबायदिनो फोसावनायखौबो जोङो नुनो मोननाय जादों मोनसेनि उनाव मोनसे बेबायदिनो आसाम आयेन आफादनि सिङाव जों सोलायनाय नुनो मोन्दों आरो मोनसे सोंथि बेरखांदों दा आसाम आयेन आफादनि सिङाव बर' रावखौ बाहायनाय जादोंबाबो बेबायदिनो मोनसेनि उनाव मोनसेयाव बे महरखौ सोलायनाय नुनो मोन्दों आरो नाथायबा बे साइन बर्ड एबा बर' राव लिरनाय एबा रोखायै बे आसाम आयेन आफादनि सिङाव लिरनाय बर' रावजों रोखायै गेदेरै लिरनायफोरा मोनसे मिज्लिवै बा फिसाहै नुनो मोननाय जागोन नामा एबा खम बिबांनि बा नुथाया खम जागोन नामा बे मोनसे गेदेरथार सोंथि बेरखांदों जेरैहाय जोङो केमेरा पार्सन बिथांखौ खावलायगोन आसाम आयेन आफादनि जोङो बेवहाय बर' रावजों आसाम आयेन आफाद रोखायै बेवहाय लिरनाय दंमोन जेराव मोनथाम रावजों बेहाय लिरनाय दंमोन आसाम आयेन आफाद आसाम बिधान सभा आसाम लेजिस्लेटिभ एसेमब्लि नाथायबा बै रोखायै गेदेरै लिरनाय महरा बा बियो फिसा महर लागोन नामा बा सोलायगोन नामा बेखौ लानानैबो गेदेर सोंथि बेरखांदों मानो होनोब्ला मैयासो जों नुनो मोन्दोंमोन आथिखालनि बुंथिगिरि रन्जित कुमार दास बिथाङा फिन बेबायदिनो लग'खौ सोलायनानै होनाय नुनो मोननाय जादोंमोन आरो लग' सोलायनाय लोगो लोगोनो बेबायदिनो महरफोरा जेराव बर' रावजों लिरनाय आसाम आयेन आफाद बेबायदिनो बियो फिसा महर लादोंमोन एबा नुनायाव मिज्लिव नुनाय बेबायदिनो मोनसे महर नुनो मोननाय जादोंमोन लग'आव आरो बेखौबो जोङो थारैनो मख'नांगोन बेयाव आसाम आयेन आफाद नोंथांमोना बेवहाय रोखायै गेदेरै नुनाय जादों बेवहाय बेखौ लानानैबो जोंहा गोबां बर' माहारिनि गेजेराव सोंथि बेरखांनाय जों नुनो मोननाय जादों नोंथांमोननो दिन्थिगोन जोङो बेयो जादों बिश्वजित मानगोनां बुंथिगिरि थानाय समाव बिश्वजित दैमारिया बुंथिगिरि थानाय समाव बेयो रोखायै बेबायदिनो गेदेरहाय बे आसाम आयेन आफादनि बे जौसाङाव जौसां बेखौ बुंनो नांगोन थारैनो बेवहाय जोङो गोबां बिथांमोना बेवहाय गोबां बाथ्रा बेवहाय फोरमायलायो आरो आसाम आयेन आफादनि बे लांगोनायाव बेबायदिनो मोनसे सावगारि सेबखांलायनाय फट' सेसनबो जेराव जायो आरो बेनो मोनसे महर आरो बेवहायनो रोखायै नुनो मोनोमोन आसाम आयेन आफाद लिरनाय आसाम बिधान सभा आसाम लेजिस्लेटिभ एसेमब्लि नाथायबा बाथ्राया बेसो सोंथि गेदेर सोंथि बेरखांदों मोनसेनि उनाव मोनसे रन्जित कुमार दास बिथाङा बुंथिगिरि मासियाव जिरायनायनि उनावनो मोनसेनि उनाव मोनसे महर सोलायनाय नुनो मोन्दों आरो बेखौ लानानैबो जोङो फिन मोनसे सोंथि बेरखांनाय नुनो मोन्दों आसाम आयेन आफाद जिथु बर' रावजों लिरनाय बेबो मिज्लिव जागोन नामा फिसा जागोन नामा बा गुबुन महर लागोन नामा बेखौ लानानै सोंथि बेरखांदों बे समाव आङो आसाम आयेन आफादनिफ्राय शंकर केमेरा पार्सन शंकरनि हेफाजाबाव आं आसाम आयेन आफादनिफ्राय किंकन मुसाहारिनि रिपर्ट।